खुलुमबाय बे समाव रायजोनि लाख लाख अमा फिसिग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङाबो अमा फिसियो नामा जुदि नोंथाङाबो अमा फिसियो अब्ला बे रादाबा नोंथांनि थाखाय खुंथाया अमा बेदर फाननायखौ बन्द खालामदों खुंथायनिफ्राय अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनाय जाबाय आरो अमाखौ गारिजों लांलाय लाबोलाय खालामनो मोननाय नंलिया जों नुनो मोनोदि गोबां जायगाफोराव फालांगिरिफोरा अमाखौ गारिजों लांनायखौ नुनो मोनो नाथाय बे बाराव अमाखौ गारिजों लांनो मोननाय नंलिया होननानै खुंथाया फोसावदों नंगौ खुंथायनिफ्राय माखासे गोनांथार एबा मिथिनो गोनां फोसावथाय फोसावनाय जादों नाथाय बबे जायगाफोराव फोसावनाय जादों नोंथांमोननि गेजेराव मिथिहोनो आवगायदों आरो बे समाव खुंथाया बयखौबो सांग्रां थानो खावलायदों रायजो नाङैनो स्वाइन फिभारआ गिख्रंथाव महर लादों जायखिजाया गारि मटरानो अमाफोरखौ लांनो मोननाय नंलिया आफ्रिकान स्वाइन फिभारआ बे समाव गिख्रंथाव महर लानो हमदों जायनि जाउनाव उदालगुरि जिल्ला खुंथाया अमा बेदर फाननायखौ बन्द खालामदों आफ्रिकान स्वाइन फिभारखौ होबथानो थाखाय जिल्ला खुंथाया नाजागासिनो दं आरो बे होबथानाय जायगाफोरनि मुङानो जाबाय फारियै रङाजुलि घाट बग्रिबारि से नं बाथाबारियाव अमा बेदरखौ फाननो मोननाय नङा आरो लोगोसे गगापारा बेटागाव आरो गबसासुबा ओनसोलाव अमा बेदरखौ फाननो मोना आरो लोगोसे रौता बागान 2 नं आलिकास निज हरिसिङा ओनसोलावबो अमा बेदरखौ फाननो मोना आरो लोगोसेबाव भैरबपुर आरो गेरेन्सियावबो अमा बेदरखौ फाननो मोना नंगौ बे गासैबो ओनसोलफोराव अमा बायनानै लांनो मोननाय नङा आरो फाननोबो मोननाय नङा नंगौ नोंथाङाबो जुदि अमा फिसियो आफ्रिकान स्वाइन फिभारनिफ्राय सांग्रां जा मानोना बे बेरामा आथिखालाव गिख्रंथाव महर लानो हमदों जायनि जाउनाव उदालगुरि जिल्ला खुंथाया अमा बेदर फाननायखौ बन्द खालामदों रायजो नाङैनो स्वाइन फिभारआ गिख्रंथाव महर लादों जायखिजाया गारि मटरानो अमाफोरखौ लांनो मोननाय नंलिया आफ्रिकान स्वाइन फिभारआ बे समाव गिख्रंथाव महर लानो हमदों जायनि जाउनाव उदालगुरि जिल्ला खुंथाया अमा बेदर फाननायखौ बन्द खालामदों आफ्रिकान स्वाइन फिभारखौ होबथानो थाखाय जिल्ला खुंथाया नाजागासिनो दं आरो बे होबथानाय जायगाफोरनि मुङानो जाबाय फारियै रङाजुलि घाट बग्रिबारि से नं बाथाबारियाव अमा बेदरखौ फाननो मोननाय नङा आरो लोगोसे गगापारा बेटागाव आरो गबसासुबा ओनसोलाव अमा बेदरखौ फाननो मोना आरो लोगोसे रौता बागान 2 नं आलिकास निज हरिसिङा ओनसोलावबो अमा बेदरखौ फाननो मोना आरो लोगोसेबाव भैरबपुर आरो गेरेन्सियावबो अमा बेदरखौ फाननो मोना नंगौ बे गासैबो ओनसोलफोराव अमा बायनानै लांनो मोननाय नङा आरो फाननोबो मोननाय नङा नंगौ नोंथाङाबो जुदि अमा फिसियो आफ्रिकान स्वाइन फिभारनिफ्राय सांग्रां जा मानोना बे बेरामा आथिखालाव गिख्रंथाव महर लानो हमदों जायनि जाउनाव उदालगुरि जिल्ला खुंथाया अमा बेदर फाननायखौ बन्द खालामदों